इजराइल आरो इराननि दावहाखौथ' नोंथांमोना बुंबाय थादों खिन्थाबाय थादों नोंथांमोना निउसाव नुबाय थादों नाथाय मोनसे निउसाबो ट्रेन्डआव सोलिगासिनो थादों बबेखानि बेयो बाय गोबावानो जाबाय तारिखआ जाहैबाय 14 जुन 2025 माने बे बोहैथि दाननि 14 जुन खालि मोनसे फाइटार एयारक्राफ्ट जायखौ बुंनाय जायो बुहुमनि बयनिख्रुइबो मोस्ट एडभान्स 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट आमेरिकानि F-35 जायखौ बुङो F-35 निबो बी भेरिएंट F-35B बबेखानि बे फाइटार एयारक्राफ्टखौ लाइटनिं 2 ना लाइटनिं होननानै बुङो इंलेन्डआवथ' बेखौ लाइटनिं होननाल' बुङो आरो बे मोनसे स्टिल फाइटार एयारक्राफ्ट बे मोनसे दैट मीन्स बियो रादाराव बिखौ नुवा एबा रादाराव बिनि जे सिगनेचार रादार सिगनेचार होनना बुङो जोबोर बाङाय माने बिखौ दाउ फिसा बायदिसो नुयो आरो बेनिखायनो बिखौ मा खालामनो हाया इन्टारसेप्ट खालामनाया इजि नङा बिखौ गावख्लायनाय इजि नङा बे जि फाइटार एयारक्राफ्ट F-35B लाइटनिं बे फाइटार एयारक्राफ्टआ इन्डियान नेभिजों मा वार ड्रिल खालामदोंमोन वार एक्सारसाइज खालामदोंमोन भारत लैथोआव आरो बे वार एक्सारसाइज जोबनायनि उनाव बे जेब्ला गावनि जि मादारशिप दैट मीन्स बियो इंलेन्डनि जे HMS प्रिन्स अफ वेल्स केरियर स्ट्राइक ग्रुपनि मोनसे पार्ट बियो दैट मीन्स बे मोनसे एयारक्राफ्ट केरियर जाहाज बियो जोबोर गिदिर लैथोनि जाहाज एयारक्राफ्ट केरियर HMS प्रिन्स अफ वेल्स जायनि मुङा इंलेन्डनि मोनसे एयारक्राफ्ट केरियर बिनि स्ट्राइक ग्रुपनि मोनसे पार्ट बियो बे F-35B दैट मीन्स रयेल नेवी माने मा इंलेन्डनि नेभिखौ रयेल नेवी होनना बुङो गोसोल'खि सो इंलेन्डनि नेभिखौ रयेल नेवी होनना बुङो मा जाबाय 14 जुन 2025 मायथाइखालि हरखाब माबा मोनसे बेवहाय ग्लिच मोनसे प्रब्लेम नुजायो जायनि थाखाय बेयो मा इन्डियानि खाथि बिरबाय थादोंमोन आरो इन्डियानि जि लैथोनि सीमा बै खाथि बिरबाय थादोंमोन आरो बेहायनो मा बे प्रब्लेमा नुजादोंमोन आरो बेनिखायनो बे इमारजेन्सि लेन्डिंनि थाखाय त्रिबान्द्रम होनना बुङोमोन ना आगोल तिरुवनन्तपुरम एयारपर्टआव माने लेन्डिं खालामनो थाखाय पारमिसन बियो आरो बेबायदिनो इन्डियान एयारफोर्सआ बेखौ पारमिसन होयो आरो 14 जुन खालि 2025 मायथाइ दैट मीन्स बैथि दाननि 14 जुन खालि बियो लेन्ड खालामो तिरुवनन्तपुरम एयारपर्टआव आरो बिनि उनाव दिनैसिम बियो मा बै एयारपर्टआवनो गसंना दङ बिरनोनो हायाखै बुहुमनि बयनिख्रुइबो मोस्ट एडभान्स 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट बियो आरो बिनिख्रुइ मोस्ट एडभान्स फाइटार एयारक्राफ्ट बुहुमाव गैया जायनि बेसेनखौ नोंथांमोना खोनाबा गोमोहाबगोन बिनि बेसेना मा मोनसे इउनिट दैट मीन्स मोनसे फाइटारनि बेसेना 110 मिलियन US डलार बा इंडियन रुपिसआव बेसे जानो हागौ 935 कौटि रांनिफ्राय 940 कौटि रां बिनि गेजेराव जानो हागौ माने 950 40 बा 35 नि गेजेराव जागोन आरो बिनि बेसेना बर्तमान स्टेजआव बेसेबां होनना हमना लानो हायो माने दासिम मिथिनाय बादिब्ला खौराङाव मिथिनाय बादिब्ला हाइड्रोलिक सिस्टेमाव माबा मोनसे प्रब्लेम जादों आरो बे प्रब्लेमखौ बै केरियर ग्रुपनिफ्राय जाय मेंटेनेंस ग्रुप थायोना मेंटेनेंस ग्रुप केरियर ग्रुपनि केरियरनि बे एयारक्राफ्ट केरियराव थानाय बै एरोप्लेननि जि मेंटेनेंस ग्रुप बिसोर फैनानै बै जेंनाखौ आइडेन्टिफाइ खालामनो नाजादोंमोन नाथाय बे जेंनाखौ बिसोर सल्भ खालामनो हायाखै गिदिंना थांफिननांबाय बिनि उनाव इंलेन्डनिफ्राय जोबोर एक्सपार्ट मानसिफोरा फैनानै बेखौ मोजां खालामनो नाजागासिनो थादों जोंनि इन्डियान एयारफोर्सआ जेसेबां हायो बिसोरखौ मदद खालामनो नाजादों नाथाय मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय मा इन्डियान एयारफोर्सआ बिसोरनो मा हेंगारनि सिङाव लांनानै बेखौ फाहामनो थाखाय अफार होदोंमोन नाथाय बै हेंगारनि सिङाव बै F-35B एयारक्राफ्टखौ दाबो लाङाखै जाना बेनो हेंगारनि सिङाव लांनाय लोगो बेहाय गासै केमेरा थाजोबगोन सीसी केमेरा थागोन नङा होमबा बै केमेराफोराव मा जाजोबगोन गासै रेकर्ड जाजोबगोन बोरैहाय मा मावदों मावा बिसोर गावसोरनि टेक्न'लजिखौ माने कपि खालामजानो गिनानै बा माबा मोनसे खावजानो गिनानै बिसोरो दिनैसिम F-35Bखौ एसेबां अखा हादों साउथ इन्डियायाव दा बै अखानि गेजेरावनो मा F-35Bखौ अखायावनो लाखिनो दोनबाय थादों भारत सरकारा बुंदों बा इन्डियान एयारफोर्सआ बुंदों मा जे बेखौ हेंगाराव लाना थां दरकार जायोबा जोङो बेबायदि टेम्परारि हेंगार बानायनानै होगोन बे जायगायाव दसे समनि थाखाय माने नाथाय गासैबो अफारखौ मा रिजेक्ट खालामदों इंलेन्डआ रयेल नेभिया गासैबो अफारखौ रिजेक्ट खालामदों बेनि जाहोना जाबाय F-35B एयारक्राफ्टनि जि टेक्न'लजि फिसा जि टेक्न'लजि बेखौ मा जाजानो गिदों आउट जाजानो गिदों मेन जाहोना बेनो बेखौ जेब्ला हेंगाराव लांनानै फाहामगोन हेंगार माने जाबाय जेराव एर'प्लेनखौ सोनानै दोनो एयारपर्टफोराव मोनसे न' थायो बैनि सिङाव मा एर'प्लेनफोरखौ सोनानै दोननाय जायो आरो बांकार बायदि बैनि सिङाव सोनानै दोननाय जायो आरो बै हेंगाराव मा बहुत माने केमेरा थायो
बै हेंगाराव बहुत धरननि सेन्सर थायो बहुत बुस्थु थायो माने बेहाय बेनिखायनो मा बैहाय जुदि हेंगार सिङाव लाङो अब्ला बिनि गासैबो खायसे खायसे इनफरमेसना लिक जानो हागौ बेनिखायनो रयेल नेभिया बे खामानिखौ मावाखै आरो जाय फाइटार एयारक्राफ्टनि जाय पाइलट बियो एयारपर्टआवनो उन्दुनो गोनां जादों माने एर'प्लेननि खाथियावनो माने थानो गोनां जादों आरो रेस्ट लानानै थानो गोनां जादों बेबायदि मोनसे अबस्था बबेखानि दा इन्डियानि जि CISF बिसोरो मा एर'प्लेनखौ बेंखननानै माने रैखाथि होगासिनो थादों आरो नाथाय बोथोरा जोबोर गाज्रि बेवहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेहाय फाहामनो हानाय प्रब्लेम जागोन आरो जाय मोनसे टीम फैदों बेखौ फाहामनो थाखाय बै टीमाबो जोबोर अखानि थाखाय बोथोर गाज्रिनि थाखाय नांगौ बायदि बेवहाय खामानि मावनो हायाखै स' नोंथांमोना सानदों बे एर'प्लेना मानो बेबायदि इन्डियानि सिमायाव बिरदोंमोन जानो हागौ इन्डियानि जि एयार डिफेन्स सिस्टेम बै एयार डिफेन्स सिस्टेमखौ बिसोरो माने एसे टेस्ट नायनायदोंमोनबो जानो हागौ आरो बेबायदि साननाय जादों गोबां मानसिफोराथ' गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों नाथाय रियेल बाथ्राया मा बेयो इन्डियान नेभिजों मा बिसोरो वार ड्रिल खालामदोंमोन वार ड्रिल खालामखांनायनि उनाव बै एर'प्लेना जानो हागौ एसे गुबुन टेकनिकजों बिरदोंमोनबो जानो हागौ जोंनि ओरैबायदि जाबाय हरखाब बेवहाय माबा मोनसे जेंना जाबाय बेनिखायनो बियो तिरुवनन्तपुरम जि एयारपर्ट बिनि अथरिटिजों कन्टेक्ट खालामो आरो कन्टेक्ट खालामनानै बबेखानि कन्टेक्ट खालामनायखौ ओरैबो बुंदों जे इन्डियानि IACCS इन्डियान एयारफर्सनि जि IACCS बिनि फुल फर्मआ मा बिनि फुल फर्मआ जाहैबाय इन्टिग्रेटेड एयार कमान्ड एन्ड कन्ट्रोल सिस्टेम IACCS Integrated Air Command and Control System बे मा खालामदों बेखौ डिटेक्ट खालामदों बै फाइटार एयारक्राफ्टखौ बुंनाय जाया आमेरिकायाथ' बुङो बे फाइटार एयारक्राफ्टखौ रावबो डिटेक्ट खालामनो हाया नाथाय IACCS आ बेखौ डिटेक्ट खालामो बिनि उनाव सोङो नों मानो बेबायदि इन्डियानि एरियायाव हाबदों नाथाय बिनि उनाव बुंबाय जे मोनसे प्रब्लेम जादों ल' फिउलनि थाखाय बियो एयारक्राफ्ट केरियारसिम बै जि HMS प्रिन्स अफ वेल्स केरियार एयारक्राफ्ट केरियार बेसिम सहैनो हानाय नंला बेनिखायनो इमारजेन्सि लेन्डिं खालामनांसिगोन बेबायदि बुंदों नाथाय सबसे गोमोथाव बाथ्राया जाबाय F-35B खौ IACCS इन्डियान एयारफर्सनि IACCS आ ट्रेक खालामनाया डिटेक्ट खालामनाया आइडेन्टिफाइ खालामनो हानाया आमेरिकानि थाखाय बे टेनसननि बिसय F-35 नि जि स्टिल टेक्न'लजि जायखौ रादारा सिनायानो नाथाय बेखौ IACCS आ सिनायनानै प्रुभ खालामना दिन्थिबाय जे इन्डियानि एयार डिफेन्स सिस्टेमा बेसेबां स्ट्रं इन्डियानि रादारा बेसेबां स्ट्रं इन्डियानि इन्टिग्रेटेड जि एयार कमान्ड एन्ड कन्ट्रोल सिस्टेमा बेसेबां स्ट्रं बेखौ फोरमायो डिटेक्ट खालामनो हानायनि ओंथिया जाबाय बेखौ शुट डाउनबो खालामनो हागोन नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां बिनि उनाव बे मा खालामबाय लेन्ड खालामबाय लास्टआव आरो दिनैसिम एयारपर्टआवनो लेन्ड खालामनानै दङ दाबो बेखौ थिक खालामनो हानाय जायाखै बे मोनसे आसरित जे इउकेआ बै एर'प्लेनखौ मानो हेंगारनि सिङाव लाङाखै बेखौ नोंथांमोना आइडिया खालाम आरो बियो माने इन्डियानि बै सिमा खाथि बिरदोंमोन बेखौबो नोंथाङा सानना नाय आरो बिनि उनाव दिनैसिम माने मोनसे नङा मोनसे प्रब्लेमा नुजागासिनो थादों ल' फिउल होनो खनफाबा बुङो हाइड्रलिक प्रब्लेम होनना बुङो नाथाय असलि प्रब्लेमा मा बेखौ दाबो इउकेनि नेभिया खिन्थायाखै स' बेनो बाथ्राया आरो बाखि इजराइल आरो इराननि गेजेराव जि दावहा जादों बेवहाय मा जादों इराना बुंदों बिसोरनि जेबो खहा जायाखै एसेबां बांकार बास्टार बम गोलैनायनि उनावबो इराननि निउक्लियार साइट इस्फहान फर्द आरो नाटान्स बेवहाय जेबो खहा जायाखै होनना बुंदों नाथाय आं बुंगोन बेयो टटेलि डिस्ट्रय जाबाय आरो 50-60 बोसोर बेकआव थांबाय बे होनना जों बुंनो हायो नो डाउट निउक्लियार मेटेरियल्सफोरखौ बिसोर साइड खालामदोंमोनबो जानो हागौ नाथाय जेसेबां बेनि सिङाव मेसिनफोर लाखिनानै दोन्दोंमोन जेसेबां सिस्टेम बिसोर बानायदोंमोन हाजोनि सिङाव हानि सिङाव बे गासैबो डिस्ट्रय जाबाय आरो बेखौ थिक थाक खालामफिननोथ' बिसोरनो 20-30-40 बोसोरा नांखासिगोन बेनिखायनो नेक्स्ट निउक्लियार बम बानायनाया इराननि थाखाय पसिबल जानाय नङा इराना बुंदों आमेरिकानि साफ्रोम मानसिखौ जोङो साजा होगोन बेबायदि टाइपनि बाथ्रा बुंदों आरो दावहाया जागायबाय आरो इराना मा खालामगोन आमेरिकानि जेसेबां बेस दङ मिडल इस्टआव बेहाय एटाक खालामगोन नाथाय बे पसिबल नङा बे पसिबल जानाय नङा इराननि थाखाय इराना आल्टिमेटलि 100 बोसोर उनाव थांबाय होनना जों बुंनो हायो आरो इराना जुदि बेबायदि एटाक खालामबा आमेरिकाया फुल स्केल एटाक खालामनो हागौ इराननि सायाव आरो बेनिखायनो आं बुंदों 100 बोसोर बेकआव थांबाय इराना बिसोरनि निउक्लियार मेटेरियेला डिस्ट्रय जायाखै नो डाउट जायाखैबो जानो हागौ बेखौ माने जायगाखौ सोलायनो हागौ मानोना फर्ड जि निउक्लियार फेसिलिटि बेनि साइडआव मोनसे सेटेलाइट फुटेज नुनो मोनदों
माखासे माने ट्राकआ बिनिफ्राय थांनायखौ मोनसे नुनो मोनदों आरो जानो हागौ बै ट्राकआव सोनानै लांदों इउरेनियामफोरखौ बेबायदि जानो हागौ नाथाय बै जन्त्र माखासेखौथ' लाजोबनानै थांनो हाया बै जन्त्रफोरा हानि सिङावनो डेस्ट्रय जाजोब्बाय आरो जेसेबां जि फेसिलिटि बानायदोंमोन हाजोनि सिङाव गासैबो डेस्ट्रय जाबाय आरो बेखौ थिक थाक खालामनोनो बहुत दिन नांगोन बहुत बोसोर नांगोन बेनिखायनो इराननि जि निउक्लियार बम्ब बानायनायनि सिमां बेयो बहुत बोसोर बेक जाबाय एबा टटेलि डेस्ट्रयबो जानो हागौ जाबायदि इराकआ जादोंमोन मानोना बे बाराव जुदि मानिथाराबा फुल स्केल एटाक जानो हागौ बांकार बास्टार बम्बफोरजों बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय